थांनाय 25 बोसोरनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय मैखोमै बिहोमा होबोनाय एबा खामानि मावबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ आथिखालनि जाखांफुहांनाय सांग्रांथि लाइमोनफ्रा बे समाव उदालगुरि जिल्लानि लाइमोनफ्रा बे समाव बरायदों दिपेन बर' बिथांखौ। दिपेन बर' बिथाङा थांनाय गोलाव समाव मा खामानि मावलांखो, बर' हारिनि थाखाय माबायदि बिहोमा होखो, लाइमोनफोरनि थाखाय माबोरै खामानि मावबोखो, लोगोसे सोलोंथाइ बिथिंखौ लानानै मा बिथिंजों मा थाखोसिम खामानि मावखो बेखौ मख'नानै उदालगुरि जिल्लानि सांग्रांथि लाइमोनफ्रा बे समाव दुंब्रुदै बरायदों आरो फैबाय थानाय समाव जा राजखान्थिनि फोथारावबो बिथांखौ देहायै मोदोमै गोसोयै देरहाहोनायनि थाखाय खामानि मावगोननि जानजि खाफ्रादों उदालगुरि जिल्लानि गोबां लाइमोनफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि बारग' एनडिबिनि लाइमोनफ्रा। नंगौ, बे समाव मख'नांगोन दि दुलाराय बर' फरायसा आफादाव खमैबो 25 बोसोरनिबो बांसिन सम होबानानै हारिनि खामानि मावबोबाय, सोलोंथाइनि ओनसोलनि माखासे जेंना जेंसि लाइमोनफोरनि गोबां बेफोरबायदि खामानि मावबोबाय। लोगोसे सरकारि साख्रिखौबो बिथाङा नागारदोंमोन बर' हारिनि थाखाय आरो बेफोरखौ लानानैनो एबा बेफोर बाथ्राखौ मख'नानैनो दिपेन बर' बिथांनि सायाव आथिखालनि सांग्रांथि लाइमोनफ्रा मायाबा मोनसेब्लाबो आसा खालामनानै मदद होदों आरो जानजि खाफ्रादों। जेरावखि जाया एबा जेरावखि बिधानसभा बियाबावनो बिथाङा बिसायख'थिखौ बादाया मानो बेयावनो देरहानायनि थाखाय खामानि मावनो जानजि खाफ्रादों उदालगुरि जिल्लानि बारग' एनडिबिफोर लाइमोनजों लोगोसे आरो सांग्रांथि गोनां लाइमोनफ्रा। बिथांमोना फोरमायदों दिपेन बर'आ सासे डायनामिक दैदेनगिरि आरो उदालगुरि जिल्लानि महरै एबा जिल्ला बायदियै उदालगुरिनि लाइमोनफ्रा बरायनायनि बाथ्रा बुंदों। इन फिउचाराव बिथांखौ लानानै ओनसोलनि जौगानायखौ सिमां सुजुदों सांग्रांथि लाइमोनफ्रा। दानिया फैदो बिदिब्ला खौरांगिरि मेलनि गेजेरजों दिपेन बर' बिथांखौ उदालगुरि जिल्लानि माखासे सांग्रांथि लाइमोनफ्रा बरायनायजों लोगोसे बिथांखौ मदद होनो माबोरै जानजि खाफ्रादों बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लादिनि। जेखि समस्थियावनो जाया मानो बिथाङा टिकेट लानानै 100% देरहागोनखौ जोङो आसियर खालामदों। बिब्दिनो जोङो बिथांनि जानानै थानाय साथामसो मानसिफोरजों बा बिदिनो माखासे गामियाव हाबनानै बिथांनि जानानै जोङो माखासे इन्टारेक्सन खालामलायदों। बे समाव रायजो राजाफ्रा बिथांखौ वेलकाम खालामदों गोसो गोरबोयै आरो बिथांखौ गमामायैनो उदालगुरि बासिनि रायजो राजाफ्रा मोजां खामानि मावलांगोन होननानै, जोंनि समाजखौ जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन होननानै बयबो आसा फारिदों आरो जों बेखौ नायनो थाङोब्ला बिथाङा दिनैनि दिनाव जेखि समस्थियावनो गेलेया मानो देरहानाया 100% सियर आरो बेजोंनो लोगोसे जों खावलायबावनो सानोदि जाय समस्थियाव गेलेया मानो बै समस्थिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोना गासैबो बिथांखौ हेफाजाब होनानै नैबे फैबाय थानाय आसाम एसेम्बलिनि बिसायख'थियाव बिथांखौ 100% देरहागोन होननानै जों आसा फारिदों। दा आं सिगाङावबो बुंदों जे बिथाङा जेखि जाया समस्थियावनो गेलेया मानो बिथाङा देरहानाया 100% सियर आरो जोङो यां जेनेरेसन हिसाबै बिथांखौ मोजां मोननाय हिसाबै बिथांनि खामानि दामानि मावनायखौ मोजां मोननाय हिसाबै जोङो बिथाङा जेखि समस्थियाव गेलेया मानो जोंनिफ्राय थै थां 100% जोङो बिथांनि हेफाजाब होगोनखौ जोङो बुंनो हायो। ओरैनो सरसा जालायलायदों सिंसा दे बिथाङा उदालगुरि समस्थियावनो गेलेगोन होननानै। बिथां फैब्लाथ' खोब मोजां जागोन उदालगुरि बाखिनि थागिबिफोरनि हिसाबै। स' बिथाङा आंनि साननायाव बा जोंनि मोनथिनायाव बा रायजो राजाफोरनि रायलायनायाव बुंलायनायाव उदालगुरियावनो गेलेगोनखौ एसे माने 80 बा 90%खौ बुंनो हायो आरो। नाय बिथाङा रिहन दैमारि साराबो माने मावबोदोंमोन। बिथाङा मोनथाम टार्म्स एमएलए जाबाय, माने मिनिस्टारबो जाखांबाय बिथाङा। किन्तु दिनैनि बे गोनोखोआरि मुगायाव गोदान मुगायाव जोंनो डायनामिक आरो यां सासे माने जायहा समाजनि थाखाय साबसिन साननो हाग्रा
मोजां टेक्न'लजिजों मोजां आइडियाफोरजों समाजखौ दैदेननो हाग्रा नै बेबायदि मानसिफोरखौसो नांगौ जोंनो आरो जोङो दिनैनि समाव दिपेन बर' सारजों जोङो दिपेन बर' सारनि बिसय जों साननानै नायोब्ला बा जों बिथांनि माने केरेक्टारफोरखौ रुजुनानै नायोब्ला बिनि मावनाय स्टाइलफोरखौ जोङो नायोब्ला जोङो सानोदि बिथाङा जुदि स्टुडेन्ट इउनियनाव थानाय समावनो एफा मोजां माने बर' समाजनि थाखाय बा समाजखौ फोसाबनायनि थाखाय खामानि मावनो हादोंब्ला बिथाङा निस्सय जुदि सरकाराव फैयोब्ला बा देरहायोब्ला बेनिख्रुइ साबसिन बा रिहन सारनिख्रुइबो साबसिन खामानि मावगोनखौ जों आसा फारिदों।